गैला रायजोफोर गैला बे हलंगि दैसाया बायनानैहाय जोंनि गहपुरनि सिङाव थानाय ब्रह्मपुर सनापुर आरो मैदा सनापुर गामियावहाय जेसेबां आबाद मावनानै जाग्रा बिथांमोननि हाया गासैबो हलाय जाजोब्बाय। बेयाव 1000 बिगासो गासैबो नष्ट जाजोब्बाय बे हलंगि दैसाजोंहाय। दा बिथांमोना मा मावनानै जागोन बेखौहाय मिथिस'नो हाला। दुखुनांथाव बाथ्रा जे दिनैहाय बे हलंगि दैसाया ओरैबायदि जानानै थाबाय। देग्लाय बोसोरावहाय बे 1000 बिगा दुब्लि हाखौहाय जितु गायखानाय हाफोरखौहाय सेस धंस खालामजोब्बाय। दा बिथांमोना जायफोर धंस खालामजादों जोबोद दुखुनांथाव गोनां अबस्था जानानै थाबाय। नोंथांमोना दिनैहाय बे भिडिअखौ नुदोंबा नोंथांमोना हाजासे शेयार खालाम आरो लोगोसे बे भिडिअखौ नुनानै जे आसाम गभर्नमेन्टआ जायफोरनि दुब्लि हा नष्ट जादों बिथांमोननि हाखौ एबा बिथांमोननो जानाय लोंनाय एबा लोगोसे सहायफोर होनो हायो खोमादां। नोंथांमोना दिनैहाय बे भिडिअखौहाय नायनानैहाय आसाम गभर्नमेन्टनि आखाइनिसिम सहैनाय बायदि शेयार खालामदो आरो लोगोसे आंनि बे एनिथिं अल भिडिअखौहाय सापर्ट खालामलायदो। नोंथांमोननो बे जाथाय जानायखौहाय आरो लोगोसे मा जालांबाय थागोन बे नोंथांमोननो आं खोन्थाबाय थालांगोन। हलंगि दैसाया बायनानैहाय डाइरेक्टनो बैयावहाय ओरैहाय फुख्रि दङमोन, बेवहाय फुख्रि गंबा दङमोन। फुख्रि गंबानि गेजेरावहाय गंनैया थेर बेथेर जाजोब्बाय। लोगोसे बे दैसाया बायनानैहाय डाइरेक्ट थांनानैहाय ओरैहाय नै बैयावहाय जितु न' नुहुरदों बे न' नुहुरनायावहाय डाइरेक्ट सौदावहैदों। गामिनि मानसिफ्रा जोबोदनो सिन्था खालामदोंमोन बे न'खौहाय दैजों बुखारलांजाबाय नामा होननानैहाय। नाथाय इसोरनि अननायावहाय दिनैहाय बे न' गंनैया बेवहाय न' गंनै दङ, बे न' गंनैया बुखारलांनो हायासै। इसोरनि गासैबो माया गोजा। लोगोसे जोंनि गहपुर हालामनि सिङाव थानाय ब्रह्मपुर आरो सनापुर आरो मैदा सनापुर गामिनि जितु माइ गायनानै जानाय फोथारा गासैबो हलाय जाजोब्बाय। गायखांबायमोन बिसोरो बेयावहाय सिगांनो गायनानैहाय आबाद थिखाङोमोन। बे आबाद थिखांनायानो दिनैहाय गायखांनायजों लोगोसेनो बिथांमोननि खेथिफ्रा एबा आबादफ्रा नष्ट जानो हमबाय। गासैबो हलंगि दैसायानो फैनानैहाय बालाबारि खालामजोब्बाय। दुखुनांथाव बाथ्रा दिनैहाय। लोगोसे आङो दुब्लिबारियाव बेरायबाय थानाय समावनो बे हलंगिनि जितु फुख्रि बायनानै फैनाय नाबो मोनदों आङो। नै रायजोफोर बे हलंगि दैसायावहाय नाबो गोबां मानसिफ्रा माने बुथारनानै लाना थांदों आरो आंबो नै नाबो दिनै मोनदों। दिनै आङो बेखौहाय संनानैहाय खुरनानैहाय जाहैनोसै। नै माबायदि सौदावहैदों, दैया दासिमबो सौदावहैगासिनो दङ। मा जालांगोन मा थागोन मिथिला। हलंगि दैया फैनानैहाय बेफोरबायदिनो डाइरेक्ट हेथेक नांफैगासिनो दङ। नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायलांबाय थागोन होननानैहाय आङो आसा थिनाय जाबाय।